खन्थाइनि मुं बिमा राव सुजुदों मानाव गेदेर जितेन ब्रह्म। बेसे मोजाङाय नोंनि बे रैसुमै बर' रावा, लैथोनि दै बादि जोबनो गैयि बोहैलांबाय जिरि जिरि, दैमा दैसा हाजो आरो हायेन हाला। अनसायगोन जों नोंखौ आर'नाइजों, सिबिगोन जों नोंखौ बिबारनि मालाजों, फुजिगोन जों नोंखौ जेब्लाबो, आरोबाव आलारि बाथि सावगोन नों बिमा रावनि मुङै। माबायदि एंगारनो, माबायदि गारबावनो आइनि रैसुमै बर' रावखौ। नोंनि थाखायनो थुनलाइ आफाद, नोंनि थाखायनो फिरफिला आरोबाव हारिमु आफाद। नोंनि बर' रावजोंनो खन्थाइ मेथाइ, मोसानाय आरो मुसुरनाय, आरोबाव दामनाय देनाय, जुगामि नों गायसनजा बुहुमाव, अराय नों थांनानै था, अराय नों थांनानै था, अराय नों थांनानै था।